खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनैनि खालारा 15 जुलाइ 2026 आरो दिनै बुधबार। बे गोथार बुधबारा हेंथाफोरखौ फोजोबस्रांग्रा भगबान गणेश मोदाय बुध ग्रहनि थाखाय बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लानि। गियाना जोंनि गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनाय आरो जोंनि रोंगौथिनि सायाव फोथायनायाव दङ। मानोना मोनफ्रोमबो गोदान फुंआ मोनसे गोदान खाबु लाबोयो। गिबि मानगोनां भगबान गणेशखौ गोसोआव लाखि आरो नोंथांनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव जय श्री गणेश लिरनो दाबाव जाहाथे नोंथांनि मोनफ्रोमबो खामानिया जेबो हेंथा गैयालासे जाफुङो। मेष राशि। बे बुधबाराव नोंथांनि मेलेमारि गोहो आरो गियाननि गेजेरजों नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। खामानियाव नोंथांनि गागि मावख'गिरिफोरखौ जोबोद गोहोम खोख्लैगोन, जाय नोंथांनि थाखाय मोनसे गिदिर गोदान बिबान लाबोनो हागौ। फालांगियाव बाहागोदारिनि गोदान थांखिफोर फैनो हागौ, जाय नोंथांनि मुलाम्फाखौ इयुनाव 2 गुन खालामनो हागौ। मोनाबिलियाव नोंथाङा गावनि नखरजों माखासे रंजाथाव हाबाफारिफोरखौ रंजागोन। भगबान गणेशखौ सिबिनाया दिनै मोजां। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। वृषभ राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोदान सम्पथि बायनो थाखाय मोजां जागोन। हा एबा गारिजों सोमोन्दो गोनां जायखिजाया गोजाम गोरोबथाया दिनै नोंथांनि फारसे थि जानो हागौ। खामानि मावग्रा रोंग'साफोरा खामानि थिलियाव गावसोरनि लोगोफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन, जायनि थाखाय थालांनाय हाबाफोरखौ थि समाव फोजोबनायाव मदद मोनगोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोर होनायजों जागायनाय जायखिजाया गोदान हाबाया नोंथांखौ समाजाव मान आरो सिनायथि होगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गलाब गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि दिन्दां जानानै थानाय खामानिफोरखौ गोख्रैथि होनाय सान जागोन। नोंथांनि बिदा-फंबायनि हेफाजाबजों नोंथाङा मोनसे गोदान फालांगि मडेलाव खामानि मावनो जागायनो हागौ। सुंजाबथाय, मिडिया आरो लिरनायाव नांथाबना थानाय सुबुंफोरा दिनै गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया जौगागोन, जाय नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। बेलासि समाव नों सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा अख्रां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। कर्क राशि। राङारि लेनदेन आरो रां खाथायनायनि थाखाय दिनैनि साना जोबोद खाफाल गोनां जागोन। हरखाबै माखासे थाबथानाय रांखौ मोननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि बिबुंथिनि गोदै आखुजों नोंसोर दिनै बायफ्लेनाय नखरारि सोमोन्दोखौबो फोसाबनायाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि गथ'नि सोलोंथायखौ लानानै जायखिजाया गिदिर जिंगाया दिनै अरायनि थाखाय जोबलांगोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनैनि साना फोथायथि आरो समायनाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खुंथायारि रोंग'थिखौ नोजोर होनानै नोंथाङा समाजारि आफादफोराव गोजौ मासि मोननो हागौ। गोदान फालांगि जागायजेननायनि सानथांखिखौ महर होनानै दिनै बयनिख्रुइबो साबसिन सम। रमान्टिक सोमोन्दोआव गावजों गाव फोथायनाया बांगोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथां बुंनाय गासैखौबो बेसेन होगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां था। खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। कन्या राशि। दिनै नोंथांखौ सांग्रां राहा लानो बोसोन होयो। खरसानि हरखाब बांनाया नोंथांनि दानारि बाजेटखौ गाज्रि खालामनो हागौ। बेनिखायनो नाङै खरसानि सायाव नोजोर लाखि। सिनाय मोनै सुबुंफोरनि बाथ्रानि सायाव बिथा खालामनानै जायखिजाया गिदिर रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। गोब्राब समाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि गियान गोनां बोसोनआ नोंथांनि थाखाय हेफाजाब होगोन। मोनाबिलियाव मोनसे धोरोमारि हाबायाव दसे सम हगार। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जौगानायनि गोबां सानजाथावै आरो गोदान लामाफोर बेखेवगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो नाजादोंब्ला दिनै नोंथांनो माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय इन्टारभिउनि थाखाय कल मोननो हागौ। फालांगियाव नोंथाङा गोजाम मक्केलफोरजों फिन सोमोन्दो लाखिनो खाबु मोनगोन, जाय इयुनाव गोबां राङारि जौगानायखौ दैदेनगोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों मोजां सम हगारनो हागोन। खाफाल गोनां नम्बरा 9, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। वृषभ राशि। दिनै केरियार आरो प्रफेशनेल मिजिं थिनायनि बेलायाव गिदिर जाफुंसारनायखौ दिन्थिनो थांगासिनो दङ। मावख'आव नोंथांनि गोदानथि सानस्रिफोरखौ गागि सामलायगिरिया खुलायै बाख्नायगोन। नखरारि फालांगियाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिया जौगानायजों लोगोसे नोंथाङा खुसि मोनगोन। बेलासि समाव न'आवनो माबा मोनसे मोजां फोरबोनि लाहार-फाहार जानो हागौ।
खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा खोला। धनु राशि, दिनै नोंथांनि खाफाल गोनां हाथरखिया गोजौआव जोंब्लावनायजों नोंथांजों सानजानाय गोबां खामानिफोरा थि समाव मावफुंजागोन। गोजौ सोलोंथाइ एबा प्रफेशनेल कर्सआव मुं थिसननो साननाया फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना माइल खुन्थिया जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि फोरबोआव बाहागो लानो थाखाय नोंथांनि नखरजों लोगोसे गोलाव दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। गोजाम देहायारि बेरामफोराव गोबां जौगानायखौ नुनो मोनो। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो दिगा साहा। मकर राशि, दिनैनि साना मोनसे बेबादि सान जागोन जाय बिजिरसालिनि केसफोर एबा जायखिजाया गोजाम आयेनारि दान्थे-बिदान्थेफोराव नोंथांनि थाथायखौ गोख्रोङै गोख्रों खालामगोन। नोंथांनि बेरेखा हान्जाफोरनि गासैबो आगानफोरा दिनै फेलें जागोन, जाय नोंथांनि गोसोनिफ्राय गेदेर नारसिनथायखौ अरायनि थाखाय बोखारगोन। जाय सुबुंफोरा खामानि मावगासिनो दं बिथांमोना मावख'आव जुनियरफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। गोजाम रांखान्थियारि बाथ्राफोरखौ मीमांसा खालामनायनि दिनै मोजां सान। समानथि गोनां आदार जानाया गोनांथार। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। कुम्भ राशि, दिनैनि साना फरायसाफोर, लाइमोनफोर आरो आरिमुआरि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय साबसिन फिथाय होगोन। बे बाथ्रानि गोख्रों इसारा दं दि स्टक हाथाइ एबा म्युचुएल फान्डफोराव सिगां रां थिसननाया नोंथांनो दिनै मोनसे गिदिर आरो सानस्लाबै मुलाम्फा होनो हागौ। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै गोदै थागोन आरो नोंथांनि लोगोरिया नोंथांनि बिबुंथिफोरखौ आबुङै मान होगोन। मोनाबिलियाव आंगो आलासिफोरा नोंथांनि न'आव फैनो हागौ। नोंथांनि खाफाल गोनां नम्बरा 12, नोंथांनि खाफाल गोनां गाबा गोथौ गलाब गाब आरो नोंथांनि खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि, दिनै नोंथांनि आबुं गोसोआ सुखु सुबिदाफोरखौ बांहोनाय आरो नखरारि गोजोन आरो गोजोननि फारसे गोसो होगोन। हा, न' एबा गोदान बेसेन गोसा गारि बायनायनि नोंथांनि गोबाव समनि लुबैनाया दिनै जाफुंनो हागौ होनना गोख्रों जाथावना दं। खामानि थिलिआव जायखिजाया रोखोमनि बाथ्रा रायज्लायनाय एबा मावख'नि राजखान्थिनिफ्राय आबुङै गोजानाव था आरो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। नोंथांनि सावस्रिया मोजां थागोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 10, नोंथांनि खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 2026 खालार बुधबारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना होलांदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै श्री गणेश लिरना लाथार। गाबोन मोनसे गोदान राशिफल आरो गोदान मोजां गोहोजों लोगो हमगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि नोंथांनि साना मोजां जाथों।